आइजोफोर नोंथांमोननो आं मोनसे भिडिअ देखायना होनि दे गोबाव समनि उनाव आं इउट्युबाव भिडिअ लाबोदों जोबोद इमारजेन्सि बाथ्रानि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां माने दा साननैसोथ' नोंथांमोना मिथिखायो ओइ दाख्लै साननैसो सिगाङाव गुबुन हारि हौवाखौ गोसोथोनानै जोंनि बर' सासे सिख्लाया गावनि जिउखौ फोजोबनानै लाबाय माने डिप्रेसनाव थानानै बिराद टर्चार खालामजादों खोमा हौवाजों इयो टेनसनावनो बेफोरबायदि गावनि जिउखौ फोजोबनानै लादों नङा हौवाया बुथारदों होननानै गोबाङानो बेफोरबायदि बाथ्राया गोसारदों आरोना थ' दिनैहाय आरोबाव फिन खनसे मा जादों गुबुन हारि हिनजावखौ गोसोथोदों जोंनि बर' हौवा सासेया उल्था बै हिनजाव थैनायनि बिनि उल्था जालायबाय दानिया बियो गुबुन हारि हिनजावखौ गोसोथोनानै हाबा लानानै संसार जाबाय गथ' सानै दङ बेना ओमफ्राय दा हौवाया जोंनि बे बर' हौवाया थैनानै थांबाय बेखौ होनदों जानायाव मुलि होनानै बेखौ बुथारदों जानायाव मुलि होनानै बेखौ बुथारदों हिनजावा बैयो बेंगलिमोन आरोना बिनि हिनजावा थ' बे बाथ्राया गोबां गोसारगासिनो आरो दा ना गुबुन हारिखौ लानानै गुबुन हारिजों हाबा जानानै हौवायानो जा हिनजावानो जा बिदि गावनि जिउआ जोबबाथाय रावबो मानसिफोरा बारा रेसपेक्टबो होआ आरो मानसिफोरा सनमान होआ माने बै सिख्ला दाख्लै सुइसाइड जाना थैनायखौथ' गावनि जिउखौ फोजोबना लानाया बेखौथ' मानसिफोरा गोबाङानो जिन्दाबाद थैनायनि मोजां जादों बयबो मिनिदों खुसि जादों बेदर जानांगौ मा जानांगौ होननानै गोबाङानो दावराव आरोना बयबो खुसि जाजोबदों थ' दिनैयो जोंनि बर' हौवा फिन खनसे थैबाय बेखौ होनदों मुलि दौनानै बुथारदों भिडिअबो ओंखारदों मोनसे बेसेबां सैथो बाथ्राया मिथिया खिन्थु हौवानाबो जाय थैलांनो थांबाय दा बेफोर बाथ्राफोरा थैनानै थांखांनायनि उनावसो जोबोद गोसारगासिनो ओंखारनाङामोन बेफोरबायदि दावराव जानाङामोन थैना थांखांनायनि उनाव ना बिनि आत्मायाबो बेफोरबायदिबाथाय सान्थि मोननाय नङा बे थैनानै थांनायाबो दा बेथ' बे बुहुमाव गैला थ' बिनि मोनसे भिडिअ जोबोद गोसारगासिनो बेना गोसोथोनाय दङ आरो बिनि हिनजावाबो बुंखादों बे थैनायनि हिनजावाबो बुंखादों बेना सासे सिख्ला गोसोथोनाय दंमोन हिनजाव सासे बे हिनजावनि थाखायनो बियो न'आव मास मोनथाम न'निफ्रायबो गोमानानै दंमोन बे हिनजावजों थादोंमोन बेखौ बुंदों आरोना बिनि हौवा हिनजाव असेयानो थ' बेयावहाय दिनै थारैनो नुनो मोनमारदों मोनसे भिडिअ गोसारमारदों हौवाया गुबुन हिनजावखौ खुदुमनाय गुबुन हिनजावखौ बुरखायनाय बेखौ अननाय नोंथांमोना आं देखायना होनो बेखौ नायना नै खुदुमदों नै ओरै खुदुमगासिनो नै ओमफ्राय हिनजावा मानिबा रागा जोंदों बे होनबाय थादों नै नायनाला बिदिबो जायो सोरबा हिनजाव थाखानाय गथ' थाखानाय मानसिया नुबाय नोंथांमोना बिदिबो जायो सोरबा न'खर संसार जाखानाय मानसि गथ' गथाय गोनांखा हिनजावानो जा एबा हौवायानो जा जोंनि बर' हिनजावफोरा खायफा हौवाफोरा बर' हिनजाव हौवाफोरा हाबा जाखानाय संसार जाफुनायफोरानो माबा सेंग्रा सिख्लाफोरबायदि हौवा थाखानाय हौवाजोंनो थाखायो हौवाजोंनो उन्दुखायो आरो फिसाबो दंखायो बिदि मानसियानो माबा सेंग्रा सिख्ला बायदि गुबुन हौवाखौ नोजोर होयो गुबुन हिनजावखौ नोजोर होयो बिदिबो जायो सोरबा नुबाय थैलांनायनि उनाव बे बाथ्राया बेसेबां गोसारगोन बेफोर बाथ्राफोरखौ गासैबो बे हौवानि हिनजावा मिन्थिखायो बांगालि हिनजाव लादोंना इयो बे हिनजावा गासैबो मिन्थिखायो बे बाथ्राखौ दा जेनेबा मुलि दौनानै बुथारदों होन्दों नालाय मानसिफोरा बेयाव बियो बे भिडिअफोरखौ गोसार होबाय हिनजावानो देखायना होबाय आरो हिनजावा बुंबावदों गोबां प्रुफ दंबावो आरो नांबावगौबा होबावगोन आरो नै बेखौ नायनानै ला बेखौ नायनानै ला आच्छा नोंखौ बाजैयानो मुलि होमारदों ना मादों नोंनि सन्देहआव बेनो होदों मुलिखौ हिनजावानो होदों बेयाव बुंबाय माबायदि मोनामोन फार्स्टआव जेनेबा जानायफ्राव नोंनि खर' गिदिंनाय मानायफोरखौ नों माबायदि मोनामोन माने बेदर जादों ना मादों होननानै खोन्थादोंमोन आङो हिन्दुस्तानाबो गाग्लिन जानायाव देर घन्टानि गेजेराव मोनजानानै 1.5 घन्टानि गेजेरावनो भिउसआ
खोनाबाय नोंथांमोना बियो होनदों गावनि हिन्जावानो मुलि दौनानै बेखौ बेफोरबायदि खालाममारदों ओमफ्राय हिन्जावा बुङो आं होआखै बेखौ बिदि मुलि आं होआखै मुलि होयोमोनबा आं बेखौ डाक्टरनाव लांगौमोन नामा बेफोरबायदि होनो ओमफ्राय सोरनि बाथ्राया दा सैथो नोंथांमोना सानना नायदो सोरनि बाथ्राया दा सैथो हिन्जावाथ' जेनेबा दङ हिन्जावा बुङो आं होआखै हौवायाथ' गावनि बाथ्राखौ सैथो होननानै प्रुफ होनो थाखायबो दा गैला बे बुहुमखौ नागारनानै थांबाय दा क्लियारिफिकेसन सोर होगोन आरो जास्टिसखौ सोर होगोन हौवानो दा जास्टिस मोनगोन इयो आरो बाथ्राया बेसेबां सैथो हौवानाबो नोंथांमोना साननानै नायलाय बेथ' दा बे बुहुमाव गैला गावनि बाथ्राया सैथो होननानै प्रुफ होनो थाखायबो बिनि जिउआ जेरावखि थाया इसोरनाव मोजाङै मोजां थाहैथों अरायसम सुख सान्थियाव थाथों बेखौनो आरज गाबबाय थ' आंबो बुंनि आरोना संसार जाफुनाय समाव बिनिखायनो बेले बेजे खालामलायनाङा मालायनि हिन्जावफोरजों गोसथोलायनानै मालायनि हौवाफोरजों गोसथोलायनानै न'खरखौ बेफोरबायदि सिलिंखार खालामनानै लानो नाङा हिन्जावाबो जानो हागौ होमारदों मुलिखौ मानो होनबा हौवाया गुबुन हिन्जावखौ गोसथोयो आरो मास मोनथाम न'निफ्राय गायब जानाय बेफोरबायदिखौ सैज' हायैनि थाखाय होमारदोंबो जानो हागौ बाथ्राया हिन्जावा जुदि मुलिखौ होनानै जुदि बुथारमारदोंबा बेफोरबायदि खालाममारदोंबा बियो साजा मोननांगौ हिन्जावा नंगौना नङा बाथ्राया माने सोर सासेना सैथो बेथ' थैनानै थांबाय बेखौथ' जों नागिरनानै मोनला बेना सैथो ना बे हिन्जावना सैथो हमनो हाया आरोना इन्टारभिउखौ बै सासेनिफ्रायल' लागासिनो सासेयाल' जबाबखौ होगासिनो खिन्थु सिंनि बाथ्राफोरखौथ' रावबो मिथियाना बे हिन्जावा नंखायबो बुंदों जानो हागौ थारैनो मुलिखौ दौनानैबो बुथारमारदों ना इदिबो जानो हागौ दा खिन्थु जोबोद बेले बेजे जाबाय आरोना आं नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा खनले खनले बुंबाय थाखायो संसार जानाय मानसिफोरा गुबुन मानसिफोरखौ नोजोर दाहो गोसथोलायनायनि नोजोराव दानाय न'खराव बेले बेजे फैयो बेले बेजे सोमजियो आरो नों हौवा थाखानाय एबा हिन्जाव थाखानाय मानसिफोरा गुबुन सेंग्रा एबा गुबुन हौवाखौ गोसथोयोबा नोंनि न'खरा मालाबाबो मोजां जाया आरोना बे न'खरा सिलिंखार जालांनायनि लामायाव थांखाबाय सिलिंखार जाखागोन बियो जुदि सुद्रायना लानो हायोबा थाबैनो सोरबाफोर जुदि बुजायोबा सोरबाफोर जुदि बुजायनाय रावफोरा जुदि खोमायाव हाबनानै जुदि बावोबा हगारलायोबा मोजां जुदि हगारलायाबा हगारलायनोथ' हाखाया गोसथोलायनायफोरा हगारलायनो हाखाया नांगौबा जिउखौनो फोजोबलांगोन थेवबाबो न'खरा सिलिंखार जालांगोन फिसा फिसौ थैलांथों मोनजादोंना मोनलायाखै नाया खालि गावनि गोसथोनायखौल' नांगौ बेफोरबायदि जायो खायफा बर' हिन्जावफोरा आं नुयो मेगननि नोजोरावनो आं नुबाय थायो बेनि थाखायनो आं बे बाथ्राखौ बुंदों आरोना बिनि थाखायनो जाय न'खर संसार गोनांखा मानसिफोरा गोसथोलायनायनि नोजोराव गुबुनफोरखौ दानाय मानो होनबा न'खरा सिलिंखार जायो आरो फिसा फिसौफ्रा गोदाव सोराव जायो नों मालायनाव गारनानै थांगोन न'नि जाथि बंस'फोरनाव गारनानै थांगोन न'नि जाथि बंस'फोराबो गावनि फिसा असे बायदि रावबो नाया मा जादों मा लोंदों खालि गावनि फिसाखौल' नायगोन नोंनि फिसाखौ एसेबां जोथोन लानो हाया मिथिबायना बिमा बिफा बायदि जाया बेखौ बुजिबानो जाबाय थ' बेखिनिनोमोन शेयार खालामना होबानो जाबाय सोरबाफोर जुदि गोदान नायदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसे लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय ना थ' बेखिनिनोमोन बाय बाय